खाथियाव बिसायख'थिया साननैल' दंसै दा सारा गोबां जायगायाव रेलि खालामनानै रायजो राजानिफ्राय माबायदि अनसायनायखौ मोननो हाखो? गोबां जायगायावथ' नङा दिनै जोङो बासुगाव खालामदों गासैबो बासुगावनि लकेल मानसिखौ लाना खालामदों जोङो बिसोरनि बायदि एकदम गोजान गोजाननि मानसिखौ बासजों गारिजों लाबोनानै जोङो देखायाखै टटेलि बे बासुगावबासि एकदम अद्भुत मोनसे रेसपन्स स्पन्टेनियास रेसपन्स बयबो ओंखारदों अट'मेटिक ओंखारदों जोङो दखान जोङो हाबै जोङो रिकुवेस्ट खालामदों जोंनो भट होनांगौ होनना आरो बयबो रेसपन्स होदों डेफिनेटलि बयबो भट होगोनखौ जों आसा थिदों आरो नमिनेसन गथायनायनि उनावहाय सिडनी बियाबनि दाब ओनसोलाव जिथु बिसायख'थि रेलियाव बाहागो लाबाय थाबाय बेबायदियाव माबायदि रेसपन्स मोननो हादों? रेलि जोङो एक्सुवेलि खालामाखै जेरावबो दिनैनो बेहाय एसे खालामनाय जाबाय थाबायनाय जाबाय जोङो गलि जोङो गामि जोङो न' हाबदों जोङो गिदिर मिटिंबो खालायाखै जों प्रयजन सानाखै अलमस्ट जोब्बायानोसै गाबोननि बिथोराव जोबगोन आरो एसे दंबावो जोंनि लिडारफ्रा जेरावबो हाबदों सेन्ट्रेल लिडारफोर डिस्ट्रिक्ट लिडारफोर ब्लक लिडारफोर प्राइमारि गासिबो गावबागाव एरियायाव खामानि मावगासिनो दङ आंबो जेरै हायो जेराव जेरै सुबिदा थांगासिनो दङ देरहानाया डेफिनेट बिराद मोजां रेसपन्स दानि जोंनि नव प्रजन्म जायखौ बुङो दानि यां जेनेरेसन जों दङ गासिबो जानानै आसामनि गोबां मन्त्रि एमएलए आरो माखासे दैदेनगिरिफोरा बे सिडनी बियाबाव फोसावदों बिसोरथ' खालामखायो जोंखौ बिराद गिदों बिसोरो जायनि थाखाय गासिबो मन्त्रि मल्ला एमएलए लिडारफोर हाबजोबथारदों जोंखौ मानो एफाराब गिदों हो बिपिएफआ बिराद स्ट्रं दिनै स्ट्रं रिजनेल पार्टि बिसोरो गिनायनि थाखाय बिसोरो ज' हारसिं हाला नालाय गासिबो ओरै गुवाहाटीनिफ्राय फैलाबायनानै दरखार जायोबा दिल्लीनिफ्रायबो लाबावथों जों जेबो खेरखाया जों जेबो बेखौ फेक्टर सानाखै देरहाखांनायनि उनाव नोंथांनि फार्स्ट स्टेपआ मा जागोन खामानिया? आङो बुंबाय थादों दाख्लैनिफ्रायनो आं ओरैनो बेखौ मावगोन होननानै आं बुङा प्रायरिटि बेसआव थांगोन रायजोफोरजों रायज्लायनानै बबेखौ जों दरखार सानो बेखौनो मावग्रोगोन जोङो থেংক ইউ মজবুতভাৱে আমি গৈ আছোঁ আজি মই জাষ্ট ৰাইজৰ আগত দেখা দিব আহিছোঁ ইয়াতে এনেতো আহি আছোঁ তথাপি আজি অলপ বেলেগ ধৰণে মানে কিছু মানে সতীৰ্থক লৈ পেলাই বাসুগাঁওবাসীক লৈ পেলাই সাহসীয় পক্ষৰ যথেষ্ট মন্ত্ৰী এমএলএ আহি বাহৰ পাতিছে চিক্ৰেটত কেনেকুৱা পৰিৱেশ কি ক'ব আপুনি? তেওঁলোকে কৰি আছে বহুত প্ৰেছাৰ দিছে তেওঁলোকে বহুত চেষ্টা কৰি আছে নিশ্চয় ভয়টো সোমাই গৈছে তেওঁলোকৰ মানে বিপিএফৰ এইবাৰ মানে ষ্টেটাছটো বহুত ওপৰত বহুত শক্তিশালী ৰূপত আমি থিয় দিছোঁ সেইটো ভয়তে তেওঁলোকে গোটেই মন্ত্ৰী মল্লা ইয়াতে লগাই দিছে কিমান ভোটৰ ব্যৱধান কি হ'ব আমি 80,000 প্লাছ পাম হয় ডেফিনেটলি প্ৰত্যাহ্বান একো নাই প্ৰত্যাহ্বান আমি ভাবা নাই যিমানেই ডাঙৰ মন্ত্ৰী মল্লা নাহক কিয় এইটো প্ৰত্যাহ্বান নহয় তেওঁলোকে নিজৰ কাম কৰি আছে আমি নিজৰ কাম য়েছ খাটাং